ओइ देखो जोंनि नैबे जौसां गुदियाव फैनानै मुंखौ थिसनफैनो थाखाय खावलायबाय मानो होनोब्ला जों भिडिअनि गेजेरजों तो नायलांबाय थादो लोगोफोर आरो नायनानै मोजां मोनोबा चेनेलखौ लाइक कमेन्ट आरो सब्सक्राइब खालामो आरोना लोगोफोर जोंना गारिया नै सुरु जाबाय आरोना आं फैग्रा गाखोनो मोनबाय लोगोफोर इन्ट्रेस्ट मोनदों आरोना नेनासै नालाय ओमफ्राय नै गारिया खालिथ' दायो दा मानसिया आरो कालेक्ट खालामलांबावगोन आरोना आनसलिक मोनसेनि नालाय भर्ति जालांगोन दा लोगोफोर ओमफ्राय जोंना नै बिथिं फंबाय दङ गामिनि फंबाय ओमफ्राय आरो नै बिथिं सासे फंबाय दङ निब्बा लोगोफोर गेमस्रि बिमाबो फैगोन आरोना थ' नोंसोरनो दा बरिया देखायना होगोन नायबानो जाबाय एकदम समायनानो देखायना होनोसै भिडिअआव दा फैबा देखायनोसै आरोना गारियाव गाखोबा गेमस्रि बिमाया बेनो आरोना लोगोफोर गाखोबाय हनै फाइनाली लोगोफोर मोनफैनो हाबाय आरोना 4 आवार्स ट्रेभेल खालामनायनि उनाव बासआ पार्क खालामबाय जोंना ओमफ्राय प्रग्रामा इदि जादों दा नै जोंना थफ्ला थफ्लिफोराबो दंजोबो दा माथिं लांगोनथाय जोंखौ बहा दोनगोन जोंना रुमा बहा जोंना रुमा एसे गोजौआवसो दसेनि उनाव प्रग्रामा थांसै आरोना दा थांग्रोनोसै बहा लाङो ओमफ्राय फ्रेस जानोसै फ्रेस जाखांनायनि उनाव जायगाफोरखौ नायनानै बरिया देखायनोसै आरोना पिकआप स' लोगोफोर फ्रेस जाना फैबाय आरोना एसे एकदम दासो रिलेक्स मोनदों सान्दुंआ बिराद गोसा ओमफ्राय मा होनो ओंखाम एसे जाग्रा लानोसै बिनि उनाव दा माखासे बुस्थु देखायनांगौ दङ नालाय बेयावहाय देखायनोसै आरोना लोगोफोर स' ओंखाम जाखांलायबाय आरोना लोगोफोर दसे बेरायनोसै मा मा दङ देखायनोसै एसे ओमफ्राय गय जानो लुबैदों आरोना
आंनिलै नुखाबाय hari mengakhiri babagan sudah dalam paspor bapak. Daya, pemina saya itu pengen itu sebelum Potong ladang. Ini udah orang kita nanti ada bukan mengiru di sana sekarang tu. नै बेयाव 50 खौ बिराद मोजां लिरदों आरोना आगैमोनहा जि दलर दलर गसंना थादों नै दायो जों थाबायदों आरो लारि लारि ओमफ्राय दा एक्जिबिशनाव हाबहैनो नागिरदों आरोना लोगोफोर दा ससे थाबायलांनानै एक्जिबिशनाव मा मा दं देखायनोसै दायो एक्जिबिशनाव हाबहैनोसै नै बिसोर बिराद सानैया एक्साइटेड आरोना एक्जिबिशन नायनो बिथांमोना लोगोसे आंबो मा मा नुयो नायनांगोन ना दा टिकेट लानांगोन आरोना बिनि थाखाय टिकेट लायनोसै Let's go. Nah, ini tuh counter. Male, female. Dong kayak mana tuh? Tiket apa? Exhibition apa biar nanti nggak lagi ber. Ada kidding sih, pak. Cimba kidding langgar sih. Ada fast tahun ini, kidding ini. इसमें क्या है Harbal semacam apa muli suli नहीं bersa oh isbo snack nanggo isbo pandengar na lagi per piti gom do mana dia lima helikopter na drone kan ini benar seri mesin nih ada nih kalau pernah dapat nih bisa diundar nah Maulana Engineering Private Limited ada diundar nah lalu ber kita udah pernah dapat hah direct no handle nih harusnya sarunai dong Baik puri ke sana mana guys puri ke Hei mobile cover nama GoFood di price class asih langpan na karena masa bukan lagi bukan mati sekolah para nonton sabri duk sumpah kintu bila ses nih kali dhar bikin beri jaga oh sang excited kan nanti bejeng bener na gaya langpan kanang bener gaya ini be Bromo Dharamari nokor dong arna jauh lagi ber to apa si baina dan haga burigan barigan jo songsar salangga mabre mapa masuzah si baina dan haga dia mereka boy tiga gaina leya oleh hai kameramen dah hai lida salan hablang se ayo ayo boy mumpang Nih akan jahamun di dalam lagi nih dia ising no dia lagi berkelaha nih bikin senabha kahai nodong oh sampai nih bawa las berjiran ada
नरमा न' लोगोफोर बेयाव ओंखाम सङो नै बेयाव मन्दिर आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव अनसुंथाइ होनो नैबे बाख्रि नैबे इसानसालि आरोना लोगोफोर दे दालाय खनसे खालथां हो बोलाबायगोन ना मानसिफ्रा ओमफ्राय नैबेयाव बाख्रियाव माबा माबि दं आरोना ओमफ्राय नैबिथिं दंखल दैज्लांग्राबो खिग्रा सुरा आरोना बैयाव मैगं थाइगंबो दङ नै रानजोब्बाय मैगं थाइगं दङ आरो बयबो दङ जेनेबा हिन्दुन खादो जाखाबायसो ब्रकलि मैगं थाइगं रानजोब्बाय आरोना गरमजों ले बेयाव फैसा होलांनि फैसा खुस्रा दंबावोमोन ओमफ्राय नैबे फैसाखौ दिहुनदो आरोना लोगोफोर आङो बेयाव होलांसै दा होलांसै आरोना लोगोफोर जाबाय आं दा दोंसे रोजाबनाय आंनि मोस्ट फेभरेट आरोना नैबाव सोना गालांसै रोजाबलाबाय थायो हेल' $20 होबाय लोगोफोर गोरिब नालाय दा बिनिफ्राय ओरै बैयाव पान जाहैसै जोंना फंबाया जिखौ दानानै देखायनो नागिरदों दे रायालि नोंलाय दाखांबाय दां माथो दे जोंना फंबाया दानोबो रोङो आरोना नै एकदम दानाय लुनाय संनाय खावनाय सोब रोंजोबखायो नै बिथाङा दाना देखायगोन आरोना नाय दे 3, 2, 1 रायालै दे ओइ देखो wow रोंमार मासो नोङो बिथाङा दानानै देखायबाय नै फंबाया रोंमारथारो आरोना नै सिख्लाफोर जि दानो गोरोंखा नायनानै लाखानै एकदम फोरखौ मा होनो लोगोफोर गनफोरखौ बेयाव लिरना दोनदों आरोना नै बेखौ बौदांगि होनो बे बालेब नै रुवा गाहेन माइसालि माइब्रा माइज्लि जोसा कफ्रि नै जोंना आदाया दागासिनो दं दायो गासै बसुमतारिसिम जोबोद रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय ओमफ्राय नै बिथिंहाय सोनाबहा खोला खनाथिंजाय नै बिथिं गलि दं आरोना लोगोफोर नै मोसौ गलि ओमफ्राय नै बेयावहाय नायदो मोसौनो गानहोग्रा मुख्रा ओमफ्राय नै बेखौ मा होनो नै लोगोफोर नाय बेदा राइदिंनि माबा दं तारफोर दङ राइदिं टेबोलफोर दङ आरोना लोगोफोर आरो लोगोसे जाय बिथांमोनहा मेथाइ खननो एबा मोसानो होननानै गोसो जानानै दङ बिथांमोनखौ जोंनि नैबे जौस्रां गुदियाव फैनानै मुंखौ थिसनफैनो थाखाय खावलायबाय मानो होनोब्ला जोंहा नै बेबायदि आरोना लोगोफोर जाबाय थागोन एक्जिबिशननि सिङाव जोंनि कालचारा जाबाय थागोन जों दा बेनिफ्राय ओंखारलांसै जोंनि गेजेराव गोजोन्थों आलासि बिथां नुजाथि